six, seven, eight, nine, 50 50. wow hai लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय नै दिनै सेटारडे गोजोन फुंबिलि निजोम सम अखाबो दोमैलु अखा हाहांबो जादों दा बिनिफ्राय जोङो गियानजों आंजों लेखा फरायनो हादों गियाना लेखा फरायनो हादों दा बिदिब्ला दिनै जोंनि गियान सारनि लेखा फरायनायखौ जों नायनोसै दिनै जोंहा गियाना लेखा फरायदों जों दिनै गियाननि लेखा फरायनायखौ एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो गियाना लिरनो रोंहांबाय फरायनोबो रोंहांबाय दा बिदिब्ला दानिया खौरां हांखोनि लिरदों गियाना औ जाबाय ओमफ्राय एबार द लानजाय गैया दे औ लानजाय गैया बेखौ मोनफिन दे लानजाय गैया बियो लानजायखौल' होनाङा खोनाबाय दे जाबाय दे लिरफिनदो औ जाबाय औ लानजाय गैया बिनिफ्राय ध औ फिथरल' खादे ओमफ्राय फिथरल' खानानै लानजाय गैया जाबाय ध दाना मोदोना न ओरैजाय एबारना ओरैजाय मिथिबाय ओमफ्राय नैबे ओरैजाय थ ओरैजाय आरो मोनसेया जाहैबाय न नै न ओरैजाय दाना लिरदोलाय दानो ओरै लांनानै ओरै गोजौजोंसो बे खोमोर दे लानजाया जाया दे दाना द'खौ लिरफिनदो औ फायखनदोबो गोजौजोंसो फायखनदोबो जाबाय द ओमफ्राय दाना ध औ बोदो सिनबोदो ओमफ्राय नैबाव फिथर खानांगौ नैबायदि औ बाहाय फिथर खानांगौ औ ध जाबाय दे देखौ दे आसथु दे गाराङा गुसुंनि गोलावनि गुसुंनि गोलाव रि हांखो ए हांखो ऐ हांखो ओ हांखो औ जाबाय दाना खौरां हांखो एबारना दे गदाय ग ग घ ङ स स ज झ ञ थ थ द ध न आरोबाव नैबे थ थ द ध न जोङो एबाराव जोङो 1 2 3 खौ लिरनोसै दे हरलाय 1 बेखौ लिरगोन जों एबार 1 2 3 1 ओमफ्राय नैबे नायग्रो आरो 10 औ दे दाना हर गोजौनिफ्रायबो 4 एबार
5 5 6 1 klik 1 0 10 deh faraयलाय सुना फरायदोलाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जाबायना 1 2 3 4 5 6 7 12 12 13 14 15 15 17 18 19 20 57 औ 58 59 30 30 31 32 39 40 41 42 43 43 44 5 6 7 8 9 50 50 wah 50 sih hawa मा क्लासाव मोनखोमोनलाय मा क्लासाव मोनखोमोनलाय क्लास 2 क्लास 2 स्कुलनि नामा मा नाममोनलाय आसाबारि औ ओमफ्राय एलपि स्कुल आस्राबारि एलपि स्कुल सोर सोर दंमोनलाय लोगोफ्रा आदै साइमोन आबोथिना ओमफ्राय आदा जायखं आरो थनजित औ ओमफ्राय आब'नि मा ओमफ्राय देयालानि ओमफ्राय आं औ अब्ला दिनैनि गियान सानि लेखा फरायनाया बेखिनिनोमोन दा बिनिफ्राय जोङो गाबोन नेक्स्ट टाइमाव गोदान फरा लानानै फरायबावगोन जोङो बिदिब्ला नोंथांमोन बयबो दान्दिसे सम नेथ'नानै थादो दा बिदिब्ला बाय बाय होनदो दे बाय बाय